नायगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै हो, लोगोसे साबस्क्राइब खालामनाय दाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैनि भिडिअआ बेनोसै, सासे बर'निफ्राय मोननाय जानानै भिडिअखौ लानाय जादों। दानि जुगनि जे लाइमोन गथ'साफोर, हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जे देहानि दुंलोब सेक्सुवेला बारा जाबाय नामा? गोदोथ' बेबायदि खोनायामोन, दाथ' माथो होनो मेला फुजा जानाय माने खना खनला हमजायो, गुबुन हारियानो जा बर' हारियानो जा जेनेबा लासिं सिं जायो। हमजाफ्लाङोबा गाव गावनि न'खर गारजेनफ्रा बेसेबां मान सनमाननि खोथा दं। बिमा बिफाया खांलायबाय, फेदेरबाय, फोलावबाय, हाबाबो हाजिरा मुजिरा मावनानै खायसेबा फोरोंबायो। गोरिब न'खर होनना मोनथिखानानै मानो मोजां मोनलायनायाव गोदोसोनानै गाव गावनि जिबनखौबो बरबाद खालामनानै लायो। आरो न'खरनि जे बिमा बिफा गारजेनफोर बिसोरनिबो गन्थं हाबाय। मा खारनाव बिदि जायो? बिदि ओंखारस्लायस्लाय बायजोआव ओंखारस्लायस्लाय मोजां लेखा फराय, जा मोन्दों बेखौ जा, गरसे गरनै खामायनानै बिमा बिफाया फेदेरदों फोलावबाय। बिसोर साननांगौ गावनि देहानि उखैनाया जे देरसिन बे नङा। जेब्ला सम जायो अब्ला गोथार जुलि जानायनि उनाव बेफोरजों गेलेनो हागोन। दा एथ' उन्दै बैसोआव 13 बोसोरल' 14 बोसोरल' बिदि बैसोआवहाय माबोरै जाथाव? आयेनाबो हमो, रायजो राजाखौथ' बारहोदो, हाबा लाखांनानैल' आयेना हमो, बहाय थागोनाव गगोन लासिंसिं। मोजां मोननो रोङोबा मोन, नाथाय थगायजानो नाङा। मोजां मोनलायनायनि जे गुथालाव गोदोनानै गावखौ बरबाद खालामनानै लानो नाङा, लोगोसे गावनि न'खरखौबो बरबाद दाखालाम। दिनैनि बे भिडिअआव हमजानाय जायफोर मानसिफोर बिसोर गुबुन हारिनिसो, फारौ जाग्रा, जोंनि हारि नङा। जाबायदि जायगायाव हमजादों बिसोरो ना फोथार, ना दुब्लि, ना बबेबा हाखर, जे गियान सोलोंनो बयबो थाङो फरायसालि, स्कुलावहाय माबोरै बिदि गाज्रि खालामनो बयखो सानदों जानांगौ। स्कुलावहाय बेलासिब्ला गनानै न'आव बयबो थांजोबो, बे खाबुखौ लानानै बिसोरो गाज्रि खामानि मावनो थांदोंमोन। सांग्रां जा बयबो, बर' बिमा बर' फिसाफोर, नायगिरि बिथांमोन, जाहाथे गावनि थाखाय सोरनिबा जिउआबो लस जाया आरो गाव गावनि थांखियाबो जाहाथे खहा जाया, बेखौ साननानै मोजां रोखोमै गाव गावनि इयुनखौ दालांनो सेस्था खालाम, नाजा। थांखिया बयनाबो जाफुंखायो सम फैयोब्ला, जाहाथे गाज्रि लामाजोंल' दाथा। दा बेखौनो खावलायहरनाय थाबाय नायगिरि बिथांमोननिसिम। Punya kot price dong tu, kot price ko, kot price, kot price. Kilo gua na kot price ko. Kuntu kau price ko. Kot price ko. Kuntu kau price ko. Kau itu lagi ha? Ada ki? Ini dadah mau. Kini dadah. Tadi itu school boleh nadan lagi. Kamu manu makin lagi dia. Kok? Sorry dadah. Sorry no hoy. Sorry itu school boleh जाने को लगे ने. क्यों आने ये डाई नो लगे हा? हा? Kok? Boleh tak kamu manu? आरो डिम निकी? Kok? Sorry dadah. Sorry no hoy. कि sorry itu school boleh जाने को लगे ने. बेलेगोट जा. Dulu roti ini juga koi cuma kesawai cuma. Enggak koi penuh koi. Bisa bahasa ya koi. Kau fai निकी? Hah? No ha? Kami mana dulu roti ini juga koi cuma kesawai cuma. Ya sawai cuma. Kisah bahasa ya boy ini. आता ini kan होय यार थोड़ा जल्दी उले जा जा नॉलेज किसी मारे मो Mati itu nama. उले जा यार थोड़ा Boleh jadi kita pilih ini. Mau belajar. Boleh sekali ya ki kuri bahasa. Itu kunya. Itu kok price itu? Gor tu koro ini. Kau tahu nggak? Maaf itu kunci. Mana kau? Apa kau nama tu kosong? Altu kuri bahasa kan? Apa kau nama tu kosong? ya kau थोड़ा आइले Waktu ni kau ya, itu duty dia. Moi mana padur mariwa ya este ये ओकोले बेजा कोटा पार्टी আছে মই ভাবিছি ये খাইবা হলো मिनेक्सन वा यार थोड़ा उले जा नोले मारू मार खाबी मान Computer na lecture, faltu ya, itu mana sekolah ni sekolah computer sekolah. जा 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 Dadah,
যা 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 মজৰ ইনে বনা পাই ইয়াতে মোৰে গাঁৱৰ মানুহ ডাঙৰ ডাঙৰ মানুহ মাতি মাতিছে কিবা কৰিম নহ'লে তোৰ লাল মাৰছে মাৰছে আহিব নালাগে না স্কুলত বেলেগৰ লাল মাৰিব বেলেগত যাবি বেলেগৰ লগত স্কুললৈ গম কিবা কৰিম নহ'লে তোৰ লাল মাৰছে মাৰছে আহিব নালাগে না স্কুলত বেলেগৰ লাল মাৰিব বেলেগত যাবি বেলেগৰ লগত স্কুল